सरकार अनुरोध कर स्किल डेभेलपमेंट ट्रेनिंग दायित्व बेनिखायनो सिबिजाथाव जोंनि आंगो नोंथांमोन आं क्रिटिकल डायलगनि बाथ्रा गैया जों साफ्रोमबो नोंथांमोनखौ बरायबाय बिटिआर सरकारनि जानानै जोङो शान्ति गायसननायनि मुङाव हारि फसंनायनि मुङाव जोंनि इयुन जिउखौ जोङो जुगामि जै जै मै खालामनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ लादों नंखायनो नोंथांमोननि बे हाबाफारिखौ जोङो मोननै थाखोआव रानगोन फार्स्टआव जोङो फलानफोरखौ लिंहरग्रोगोन फलानफोरखौ नोंथांमोनखौ जे फारिफोरना जोंनिफ्राय माखासे जोंनि कमरेडफोरा नोंथांमोनखौ बिहु फालि एबा आर'नाइ सोनानै बरायगोन आरो जायफ्रा बादा खालामनानै जिउ खांबोनाय जोंनि आंगो नोंथांमोनखौबो जोङो बे फलानफोरनि हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो जागायगोन दासान्दि नोंथांमोनखौबो बराया होननानै मात्र डिफारेन्सिएसना बेखौल' लाबोदों जोङो फलानफोरनो थाब माने 50 रां केस होनो नागिरदों नोंथांमोननो आईबीएस स्किम होनो नागिरदों आईबीएस स्किमा मिनिमाम 1 लाख जागोन बेनि थाखाय नोंथांमोना बे फैसाखौ घुरायफिननो नाङा नोंथांमोननि थांना थानायनि राहा लामाखौ जोङो बे दान मोनसेनि गेजेराव होनो नागिरदों थेंक इउ जोबोद जोबोद साबायखर थाबाय जोंनि अनजालु एम रन्जित बसुमतारी सारनिसिम दानिया जोंनि दिनैनि जेखिनिखि गिदिरथार उद्देश्य हाथियार गथायनाय जों बे हाबाफारिखौ लानो सानदों एथिया हब लेइं डाउन अफ आर्म्स एंड टुल्स बादारि जोंनि रावाव बर'नि रावाव बादारि होननानै बुङो बिथांमोननि हाथियार गथायनाय एबा आगजुफोर जाय आगजुफोरखौ जों बिफां दाननायाव बाहायो बे गासैफोरनि जाबाय नामा बिसोरखौ फैसा खालामबाय नामा तेरासो जालांबाय सिदा खालाम हाथियार गथायनो फैगोन बिथांमोननि थाखाय जाहाथे स्पेस अर्थात जायगाखौ खालि हगारनानै होयो गुरैयै खावलायदों बैखौ एसे नारहरनाय ओंखारजानाय बायदि दिनैनि बे आर्म्स लेइं डाउन सेरेमनिनि बे प्रग्रामखौनो सामलायनो नागिरना दिनै बाहागो लानो हानाय साफ्रोमबो माननि आलासि आरो बेवहाय दिनै गाव गावनि आगजुखौ गथायनो फैनाय साफ्रोमबो मान होनो नोंथांमोनखौ खावलायबाय जे फारियै गिबियाव जायहा डान्स लानानै फैगोन बिथांमोना जाहाथे सिगां बोयो आरो गाव गावनि जाहाथे आगजुखौ नैबे गुफुराव मावनानै दोननाय टेबोलाव गथायफैयो आं बेखिनिखौ गुरुयै खावलायबाय जों যোনবিলাকে আমাৰ গান লৈ আহিছে মই এখেতসকলক আগত আহিবলৈ বিনম্ৰ অনুৰোধ কৰিছোঁ তাৰপিছত আমাৰ মেচিন লৈ অহা তেখেতসকলে ছেকেণ্ডত আহিব
সকলো গান লৈ আহক বাকীসকলে আহিবলৈ আৰু নিজৰ নিজৰ খাদ্যটো আমাৰ ইয়াত লাগানি फैनाय बा जोंहा सिनाय गथायनो फैनाय नोंथांमोनखौ गुरैयै खावलायबाय दाथ' नोंथांमोना लासै लासै फारियै फैनाय गावगाव लाजि थायो गुरैयै खावलायबाय बिनि नेक्स्टआव मिसिन लानानै फैग्रा बिथांमोनखौ खावलायगोन मिसिन लानानै फैग्रा बिथांमोनहाबो गाव गावनि मिसिनखौ जाहाथे लानानै आवगायबोयो गुरैयै खावलायबाय जे अननानै साफ्रोमबो हाथियार लानानै फैनाय नोंथांमोननि नामा अलरेडि जोंनाव दंजोबखायो दा गोबांथार जानायनि थाखाय नोंथांमोननि नामखौ सासे सासेयै गाबज्रिनो हानाय जानाय नंलिया बिनि थाखाय निमाहा बिबाय नाथाय नोंथांमोना साफ्रोमबो प्राइमनिनो गाव गावनि आगजुखौ गथाखौ डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै So 993